ओमफ्राय आरो हिनजाव लाबोयो नामा? सिमाखौ मोनथों आङो हाबा खाला। This is the first time. Oh, this is the first time. First time आरोना। जिखुनजोफोरजों बामजा फिल्म बामजाफ्रा बेराय। दिनैनि बे मोनाबिलि पिकनिक स्पट अपेनिंआव फैनानै दायो आदा अनिल नार्जारिखौ आं लोगो मोनबावबाय नैथि खेबनि थाखाय। सिगां लोगो मोनदोंमोन बिटिनि फुटबल अपेनिंआव। आदाखौ आरोबाव नैथि खेबनि थाखाय नैबे मोनाबिलि पिकनिक स्पटनिफ्राय आंनि चेनेलाव वेलकाम खालामनानै लाग्रोनाय जाबाय। आं माखासे खोथाफोर सोंनानै लानोसै आरोबाव मोनाबिलि पिकनिक स्पटआव फैनानै बेहाय माबायदि मोजां मोनदों जेनेबा जायगाफोरखौ मोनाबिलि पिकनिक स्पटआव आं एक्सुवेलि फैफेराखैमोन। मानसिफ्रा लोब लोब फैयो जों एरिनाबो खिन्थु आंहा फैफेरनो मोनाखै। आं सानबाय थादोंमोन मोनाबिलि पिकनिक स्पटआव माला थांनो मोनगोन होननानै आरो नैबे देवसि दङ जेनेबा गेलेफु आं एक्सुवेलि फैफेराखैमोन खिन्थु दिस इज द फार्स्ट टाइम आरोना दा फैनानै बिराद मोजां मोनदों खारन मोनाबिलि पिकनिक स्पटनि जाय बिथांमोन अर्गेनाइजारफ्रा आंखौ लेंहरनायखाय आङो दिनै आंबो नुफेराखै बिथांमोन नालाय दिनै फैनानै बिराद मोजां मोनदों आरो जायगाखौ नुनानै मोजां मोनदों खिन्थु लामा एसे गोजान हिसाबै एसे खुखाफ्राबाबो जायगानि दृश्यफोरखौ नायनानै बिराद मोजां मोनदों आरो ओमफ्राय नोंथांजों लोगोसे सोर सोर साबैसे फैदों? जोङो साब्रै फैदों आंजों लोगोसे साब्रै जेन'बा दिनैनि बे अपेनिंआव मा पारफर्म खालामगोन आं ओरैनो माखासे डायलगफोर होलालांसै माबानिखौनो बे सर्ट मुभिफोरनिखौनो सर्ट मुभिनि दङ बा हाबा गिदिर लानाया लस माखासे माबाखौ एलु एला आं मा जादों मा जायाखै बेखौ आं फोरमायलांजोबो थारमाने बे हाबा गिदिरनिखौ नंगौ ओमफ्राय दाथ' बुहुत सर्ट मुभि ओंखारगासिनो दं नोंथांमोननिफ्राय जोंथ' नायबायानो थाखायो आरोबाव माबाफोर प्रजेक्ट प्रजेक्टआथ' जोबनो थाङा मथा मथि सानसेयाव गैयाब्लाबो मोनथाम मोनब्रै प्रजेक्टआ जानानै थाफैयो दा बहा गायनो बहा माने बिदि माने प्रडिउसार बिथांमोन गाज्रि मोनजानाय जालायनाय टाइमखौ माने होनो हाया प्रडिउसारफ्रा मा मा नाम दोनो खिन्थु बानायखानायबो दं आरो बानायनांगौबो दं नंगौना बेहाबो एसे हिंसामखा थारमाने दारि थाबा हिंसाम नुखायो दारि गोनांखाय एसे ओमफ्राय आरो हिनजाव लाबोयो नामा? हिनजावखौ आङो लाहांहांसो जादों गेजेर खन्दआव लाहां माने ओरैबो फैया जादों आंलाय सानदों हाबा गिदिरा लस जाबाय नि भिडिअ नुनाय हाबा लाखांखाबाय नामा सानदों मालायनि हाबाफोरखौ नायनानै बिराद मोजां खनसे खालामबाय नुबायबो माने बिथांमोननि हाबा गिदिर लानो माबायदि लस जालांदों बेखौ नुनानै माखासे खनसे खालामनाय बिदि एक्सपिरियेन्स जाबाय आरो बानायखायनो आं जिबनावबो लोगोफोरनिखौ नुखानानै आं जिबनावबो हाबा गिदिर लाला होननानै धन्यबाद आदा नै टाइमथ' गैला जाहैबाय उनाव लोगो मोनसिगोन आदा दे ओरैबायदि जादोंलै दहाय लामाथ' आन्दायबायना लामा आन्दायनानै सासे गथ'नाव सोंदोंमोन आं ओइ बाबु बे लामा बाहा थाङोब्रा होननानै जालै आदै सारावथ' बावनो थायो मोनायावसो बाहा थांथाय होनना बुंदों फाग्ला गथ'आ आंनि मुङा अनिल कुमार नार्जारि सेरफांगुरि क'क्राझार ना दसे उनाव नोंथांमोनखौ लोगो मोनसिगोन थेंक इउ सोरबा जिखुनजोफोरजों बामजा फिल्म बामजाफ्रा बेराय दङ बामजाग्रा दं नंगौना दिनै आंहा बिराद टेनसन थारमाने अयथासार टेनसन बे टेनसनखौ आङो दा दसे उनाव फोरमायलांगोन थारमाने आंना गानाव हिनजाव जाग्राया न'आव खारलांनानै दं गानाव हिनजाव जाग्राया न'आव खारलांनानै दं दा दसे उनाव मानो खारलांदों आं बेखौ खिथागोन आं नोंथांमोननो माखासे ब्रेकिं निउस होनो नागिरदों इंलिसनि ब्रेकिं निउसखौ बर' राव सोलायब्ला मा जायो बायफ्लेनाय रादाब होनना बुंदों नङा होमबा बायफ्लेनाय रादाब भिडिअनि एब्रिभिएसना मा बेखौ खिथागोन दे उल्था खालामोब्ला ब्रेन डिफेक्ट अफिसार जाहैदों EMनि एब्रिभिएसना मिथिखागौ ना बेखौ ओरै उल्था खालामोबा मा जायो इलिगेल मेम्बार जाहैदों दा मेथाइसो खनो थिनबाय हनै हाबा गिदिर लायोब्ला बिराद लस जायो होननानै आं मोनथिफेराखैमोन रायजोफोर नङा होमबा दा खिन्थु आं बुजिबाय एबार सेकेन्ड टाइम हिनजाव लाबावोबा
बिमाखौ मोनथों आङो हाबा गिदिरखौ लाला बे आदामोनहा सेकेन्ड टाइम हाबा लाग्रा लाया बेखौ मिथिया मा होनदों खिन्थु आं बुंखाबाय सेकेन्ड टाइम जुदि हाबा लायो हाबा गिदिर लानाङा दै आंहा ओरैबायदि बाहायगौआ गाज्रि हा आंहा हाबा जानायनि सिगां 6 मासनि सिगां आं मा खालामदोंमोन 10टा दाउ लाबोनानै खासि खालामदोंमोन गामिनि सासे मानसिखौ लाबोनानै ओइ खासिखौ मोजां खालामथारलै होनना बुंदोंमोन आं उनाव एसे देरनानै नुबाय गासिबो देव खासि गोजासो ओंखायनो सानदोंबा दाउ खासि खालामनानै देव खासि जाजोबनायखायनो आंनि हाबायावबो देमथ्र'आव बारा सिखारासिगोनलै नंदां ओरैसो आरोखि ना मा होनो लांदां लाबाय बिरादनो नङा होमबा बिराद गिदिर लाबाय हाबा जाखानानै आंहा अमा खासिनि 21,000 थाबाय बोरमा खासिनि 15,000 थाबाय दाना हाबा जोबखांनानै 21,000खौ अमा खासियाव हैबाय आङो हिन्जावा आंना फैनानै मा होनखो फैसा बहा थांजोबखो जाहैबाय दाना आं होनबाय मा फैसाखौ आं बाहायजोब्बायलै होनबाय आरोना दाना पुरहितआ होनदों जाहैबाय माने मोननि मन्थ्रआव सिखारनाय थाखाखौ माबा मोनसे सोरजिनानै दोननांगौ माबा मोनसे बायनानै दोननांगौ दा जाम्बि निमन्थ्रनि थाखाखौ बिदि दोनोब्ला उनाव फिसाफ्रा मोख्रा खाया नाङो ओंखायनो निमन्थ्रआव सिखारनाय थाखाखौ दोननो नाङा आयु बिदिसो जाबाय आरोखि होनबालाय बे आंनि आरो सिखारनाय 17,000 दंबावहाय बेखौ बायहैजोबदों जाबाय आरो आंबो दाना बे थाखाखौ होजोब्बाय निमन्थ्रनि थाखाखौ दोनथुमोबाथ' मोख्रा खायनाङो फिसाफ्रा माबा माबि जाद्लाबायो होफैजोब्बाय दाना आथिमंगलनि थाखाखौ साफा बोरमा खासिनि दामखौ बावनो सुख'हैनो हालायबाय आरो ओरैसो आरोखि जि जारलालै सैथिबो संसारानो अयथासारखा आरो ओमफ्राय हाबायाव मा जादों मोनथिबाय बे लकेल लिडारफ्रा ओरैबायदि फाग्ला गोजा 15 जन फैबाय बिसोरो 15 जन फैबाय हाबा जानो जि गिदिर लुनदुन लान्दान मा बुस्थु लाबोखो आं नंबाय अनिल जाम्बानो लाबोबाय कालार टिभिखौ नंबाय आं अनिल जाम्बानो कालार टिभिखौ लाबोबाय आं नंबाय उनावहाय हाबानि उनाव बेखौनो नायबाय बेसेबा गिदिर हानि दैहुसो हानि दैहुसो हानि दैहुसो रागा जोंनानै दे हाबा जोबखांनानै उनावहाय ओइ आदामोन हाबायाव जानाय लोंनायफ्रा माबोरै जाखो आलासिया फैफिनदोलै होनना बुंहरदोंमोन ज' फैबाय बिसोर 20 जनसो दाना जानाय समाव आंबो अमा मासे सिथारदों दाना जानाय समाव फंबाय मा मोनामोब्रा अमानो मेखा सोंदां जाहैबाय आरो मा मेखा मा थेखा आंनि हाबायावनो दैहुखौनो होलांनो हायो बिसोरो अमा मेखा मोनामनायखौ सोर मानो जानो हाया होनना बुंदां रागा जोंनानै लाजिनानै मोखां सोम जाबाय आरो गावस्रा अयथासार जारलाखा आरो बे हानि दैहुखौ जेब्लानाखि आं रागा जोंनानै उसौ गारनो थांदोंमोन अब्ला हिन्जावाथ' बे थास'राव हासुगासिनो आं बेखौ मिथिया दैहुखौ ज्राब गाहरबाय आं हिन्जावनि थाफ्लियाव लांदाब नांहैबाय जोंनानै हिन्जावा न' ब्लक दाना बिखुनजोआ रायहरबायलै जानो साला आंनि फिसाजोखौ नोङो थाफ्लियाव बुनानै गोजा खालामहरजोब्बाय जाहरबाय दाना बिखुनजोआ हाबाब आयै आं थाफ्लियाव बुआखैलै नोंसाजोखौ होनबाय बुआखैबा मानो गोजा जाजोबखो आंनि फिसाजोनि थाफ्लिया जाबाय आरो हाबाब आं बुआखैलै दे बुदोंब्ला माबायदि जादों बेखौ आंनो हरनाय आयु बिखुनजोनि थाफ्लिखौ नोङो नायनो बिहरबाय मबाइलाव जाबावबाय दाना नङालै आयै आं नोंनि थाफ्लिखौ बियाखै नोंसाजोनि थाफ्लि गोजा जानायावसो बिहरदां होनना बुंदों हनै नोंनि फिसायनि आखला बिखुनजोनि थाफ्लिखौ नायनो गोनां बिहरबावबायसो बेखि फिसाय मोजां जाबाय आरो दा जारलाया अयथासार जारला आरोखि ओइ मा नांगौ नोंसोरलाय हा गाबोनसो खनो थिनबाय दाना र' जागोन हो जागोन दे गान खनो थिनबाय र' एक्सुवेलि सिनेमायाव नुबाय थाखायो नङा होमबा गानखौ मानो लालखौ मानो होबाय थानो
दा होयोब्ला गाना बाहा डायलगा सिनेमाफोर ओंखारो नङा होमबा नोंथांमोना मोनथिखाजोब्बाथ' उसुबिदा जागोन ना दे गान खनसै ना मोनजा दा गुरहैथारसै नों फेन्दायाव बेदलाव बागोन